दं फैसाया आं हारसिं मोनजाया, आं थाइसे मोनजाया, आं गोजौआव हरजोबनांगौ बुजिबाय। आंनि सायाव प्रेसार फैनानै दं बुस्थुआ। अ। आं थारमाने फैसाखौ बेखौ थाइसे ओरैनोसो मोनजाया। कल खालामफ्लादोंमोन थारमाने नोंसोरो होमबा। थ' रायजोफोर, ससियेल मिडियायाव गोबां नुगासिनो होमबा कल रेकर्ड भाइरेल जादों। कल रेकर्ड भाइरेल जानाय नुगासिनो बयबो, जोंबो नुदों, आंबो नुदों। ससियेल मिडिया फेसबुकआव गोबां, इउटुबावबो हगारदों नङा होमबा रायजोफोर? थ' बे कल रेकर्डखौ सोरबा सोरबा नुबाय नङा होमबा, सोरबा सोरबा नुवाखै। जाय जाय नुदों, नुखानाय मानसिफोर नङा होमबा, गोबां ससियेल मिडियायाव नुबाय, खोनानो मोनबायबो। थ' मोनसे मोजां कमेन्ट हरबानो जाबाय। आरो जाय जाय खोनानो मोनाखै, नुवाखै, कल रेकर्डआ मानि नङा होमबा, नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोर। थ' बिनि उनाव कमेन्ट हरबानो जाबाय नोंसोर मा सानो नैबे कल रेकर्डनि फारसे नङा होमबा। जाय कल रेकर्डआ बिराद गोनां नङा होमबा, नों आंनि थाखाय, जोंनि नैबे सोलिफु थानाय इयुथ्सफोरनि नङा होमबा, नों आंनि थाखाय बिराद गोनां। नैबे कल रेकर्डआ भाइरेल जादों आरोखि। सोर भाइरेल खालामखो बेखौथ' मिथिनाय जायाखै। ससियेल मिडियायाव गोसारगासिनो नङा होमबा, गोबाङानो हगारगासिनो, भाइरेल खालामगासिनो। थ' जिखुनु भिडिअखौ नायलांग्रोदो रायजोफोर, बेनि उनाव मोनसे मोजां कमेन्ट हरबानो जाबाय बेफोर फारसे नोंसोर मा सानो नङा होमबा। रायजोफोर, भिडिअखौ नायलांग्रोदो रायजोफोर, बेनि उनाव कमेन्ट हरबानो जाबाय। आरो गोदानबा साबस्क्राइब खालामदो, मोनसे फिसा साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय। थ' भिडिअखौ नायलांबानो जाबाय रायजोफोरा। ओमफ्राय र' खोथाया माने नोंसोरथ' 2 लाखनि भिथोराव मावनायावथ' आधा आधा खालामगोन होननासो मावदोंमोन नोंसोरो। ओमफ्राय दायो नोंसोर मानो गासैखौबो लुगैजोबखो? नों सोर? सजना सोर? आं बेनि बिब'। नङा, गासिबो लुबैदों माने खोथाया जिउमानि जागोन हो, जिउमाजों बुंखानाय सिगाङावनो हो। खोथाया दा बेबायदि बुंहरबा जाया होमबा, जों सेक हगारामोन ना। जोङो बे बुस्थुखौ गोजौनिफ्राय डाइरेक्ट फैनाय, बे प्राइमारिनिफ्राय फैनाय नङा, बुजिबाय? आरो नोंसोर प्राइमारिनिफ्राय मोनोबा बे बुस्थुआ नोंसोर मोनखायामोन, प्राइमारि लेभेलनिफ्राय मोनखाया। नोङो बिटिसि आव 24 लाख मानसि दं, 24 लाख 5,000 मानसि मोननाया नों सानलाय, सिन्था खालामलाय, 5,000 मानसिल' होदों ना अल बिटिसि आव। नङा, मावनाय समाव मोनसे बुंनानै लांबाय डकुमेन्टसखौ। नङा नङा दा जमा लाङाखै फैनाय नोङो। मुवायाव नोंसोर नङा बिदि खोथाखौ लुगैजोबबाथ' जाया खामानिखौ। सोरनि आंनि नामाव खोथाखौ चेकआ आं फैदो? सन्जिनानि नाम नोंसोरनो मावबाय दे, आं मानिबाय हा। औ। आदा, नोंसोरनो मावबाय, आं मानिबाय। दा सन्जिनानि नामाव 2 लाख मोननायनि बेहा दागो थाबाय, नंगौना नङा? औ। बे 2 लाख मोननायनि दागोआव नोंसोरथ' फैसाखौ ओरैबायदि लांजोबनो नागिरदो, बिदिथ' मोजां जायाखै बिदि खालामनायाथ' नै नोंसिनिया। खोनासं, आंनि खोथाखौ खोनासं हो। नोङो आंनिफ्राय उन्दैसिन जागोन, बुजिबाय हो बिनानाव? आं बुंनाय बिसय बुस्थुखौ बेबायदि बुजि जायामोना, जों बिनि नामखौनो हरा आरो सन्जनानि नामखौ दानखाबाय अलरेडि। बे मानसिया लोमजादों होननानै नोंसोरसो अननानैसो होदों। हरदों। नोंसोरसो बानायदों। बे नों बेबायदि खोथाखौथ' दा होनबा बोरै जानो नोङो? बिदिथ' मैयानो मावनाय हमायाव नोंसोर मोनसे होननानै लांबाय डकुमेन्टसखौ, मावबाय। दा जाना फैनानै नोंसोर एफा बेबायदि खालामनो नागिरबाथ' बिदि जाया। नोङो नोंसोरनियाथ' बिदि खोथाखौ खालामनाया खोनासङा मोजां जायाखै। खोनासं आरो जिउमानि खोथाखौ खोथाखौ जिउमायाबोथ' थगायदों। मा थगायदों? जिउमाया मा थगायदों? जिउमायाबोथ' 10,000 जादों। बेखौथ' जों मोनाखै, आंथ' मिथिया। आं नों बे नों आं मोनाखै जानो खालामना हागौ, खिन्थु बिनिफ्रायथ' आगैनिफ्रायथ' लांदोंना 10,000खौ। बेखौ अलरेडि लोमजादों बेखौबो होननानै जों बेखौबो अननानै नोंसोरो हरबाय। लांनो नङा मोनामोन, नङा 10,000खौ लानो मोनामोन। आं नोंजों नांलायनानै लाबो गैया हो। नांलायनायनि नोङो खोथा अननानै नङा बियो, अननानै मिथिबाय? अननानै नोङो सजनानो फना हरदों सिगाङाव आङो। जोङो बेबायदि बायदि सजनानि नामखौ दा जों मेरला जोंनाव बेनिफिसियारि दङ बिबा, जों अननानै मानसिया गैया होननाय हिसाबैसो अननानै होदों। जों बेबायदिथ' होनायनि माबायानो गैयामोन ना। जोङो बेबायदि आधा आधि जायोबा दा खोथाखौ बेबायदि मोनखांनायनि उनावथ' बिदि खालामबा जाया बुस्थुआ। मोनखांनायनि उनाव नङा, नोंसोरसो मोनखांनायनि उनाव लुगैजोबदों। आंनि मोननायनि बे सिगां आधा नै आधा नै फिफ्टि बायद' फिफ्टि खालामगोन आंनि खोथाखौ होननासो आंनि खोथा नोंसोरो आंनि खोथाखौ मावदोंमोन, मिथिबाय? नै आंनि खोथाखौ मोजां खोनासं हो। नों आंनि खोथाखौ मोजां खोनासं। मानि थाखाय रायलायाखै बे सजनाया? मा प्रब्लेम जादों? मानो रायलायाखै? जोंनाव मेरला बेनिफिसियारि दं हो, क'क्राझार चिराङाव मेरला बेनिफिसियारि। नोंसोर बोरै हरदों? जोंथ' बेयावनो होनो हायोमोन। होनबा नों गोबानै जों अननानै हरबाय नै बे उदालगुरि माबायाव, उदालगुरियाव। आरो नोंसोर बे जुदि बुस्थुखौ बेबायदि खोथाखौ बिदि सिगाङाव खालामनोबाथ' नोंसोर हरनोबो दरखार गैयामोन बेबायदि। बेबायदि दायोथ' दागोआ 2 लाखनि दागो दोङो, बेथ' सेकेन्ड चान्स आरो बेलेग गैखाला बेहा हा। बेखायनो नोंसोरबो बुजिनांगौ, मिथिबाय? दायो जि जाबाय दा मावबाय, नोंसोरो फिफ्टि नाङा फिफ्टि जों लायोबा नै लादो खोनासं, आंनि आरो खोथाखौ लायाबा खोनासं। नोंनि जोङो खोथा, खिन्थु आं कमप्लेन होनो हागोन नोंखौ, मिथिबाय? कमप्लेन हो, सोर कमप्लेन होयो, सोरनो होयो हो, जों जेबो जाया। नोंसोरो मावनाय समावबो नोंसोरो 10,000 जाबाय, आरोबाव बेखौ लकेलावबो फैसाखौ जादोंबा आङो आरो खोनासं नोंबो आंनि दायो आरो खोथाखौ 2 लाखनि आंनि खोथा भिथोराव नोंसोरो लांजोबनो नङा नागिरदों, बे आंनि एकदम गाज्रि आंनि जादों। आंनि नोंसोर खोथाखौ बिदि दा खोनासं। खालाम, मिथिबाय? आंनि खोथाखौ मोजां खोनासं नोङो हो। नांलायनो दरखार गैया। आं नोंनि 10,000 फैसा जायाखै। सजनाया आंखौ नुबा मिथियो, सजनाया आं जायाखै। बेहाय सोर सोर जायाखै, सजनानाव सों फैसाखौ, मिथिबाय? दा नोंसोर हाबखांनायनि उनाव बेबायदि खालामनो जाया ना जाया? रावबो बेबायदि माबा जायाखै, मिथिबाय? आंनि न' गुरियावनो मोनदों सासे 2 लाख मोनदों, मिथिबाय? औ, ओमफ्राय मा जाखो बे हा? मोननाया? मा होमबा जाखो बे नोङो मोननाया? सन्जिनानि नामाव नोङो मानो डकुमेन्टस लांनानै मावनानै नोङो 2 लाखनि दागो फोनांनानै नों मानो फैसाखौ दायो बोनो नागिरजोबदों, बेखौनो बुंलाय। नोङो आंनि खोथाखौ मोनसे खोनासंला बिनानाव हिसाबै बुंबाय बे बुस्थुआ। नोंसोरबो बुजिनो नाजा, सनजिना मावनायावबो 10,000 थांखाबाय, दागोआवबो 2 लाखनि दागो जाबाय। खिन्थु बियो बे फैसाखौबो जुदि एसेबो जुदि बिदि मोनाबा, 50%बो जुदि मोनाबा, खिन्थु खोथाया मोजां जायाखै नोंसोरनिया। मा मा जागोन खोथाया? मा जागोन जेनेबा होनलाय दे। नोंसोरखौ दम होनाय नङा, मिथिबाय? नोंसोरो इलिगेलै मावखोदों, मिथिबाय? बिदि इलिगेल जेबो मावनाया मावाखै बे। मोजां जायाखै बे नोंसोराबो। बुस्थुआ इलिगेल, खोनासं, बे बुस्थुआ इलिगेल फैनाय नङा, बुजिबाय? इलिगेल बा फैसा हाबामोन, बुजिबाय? बे बुस्थुआ इलिगेल नङा। इलिगेलै मानो गिखो बिखौ? गोजौनिफ्राय इलिगेलै फैयाखै, मिथिबाय? औ। गोजौनिफ्राय नोंसोरो लिगेलैनो मावबाय, खिन्थु नोंसोरो गाहायाव फैनानै इलिगेल खालामगासिनो दायो। मा नों बुजिदोंना खोथाखौ? खोथाखौ? खोथाखौ नोङो थार्ड पार्सन नों रायलायनाङा, सुजुनानो फना। मानि रायलायनाङा? आं बिनि बिब' जानानै आं मानो रायलाया जानांगौ जाखो हा? मानो नों मानो हाबसुंखो दा? हाबसुंखो नों दा? मा नाम नोंहा? बुंलाय नोङो मा नाम? आंनि नामखौ मानो नांगौ नोंलाय? अवाइ कमप्लेन नोंलाय? दायो दायो मानो मानो बुंनो गिदों नोंलाय हा? सोरनाव कमप्लेन हैनो नागिरदों? हैबानो जाबायना, सोरनाव साबसे कमप्लेन है, जेबो गिया आं। साला ससियेल मिडियाआव होजागोन, खिन्थु आंदो मिथिखा हो, बारा देखायबाला, मिथिबाय? नोङो खोनासं, सजनाजों मोजाङै फन हो, सजनाजों मोजां रायलायहरनां। बे लानो गोसो जादों नालाय, आं बेजों मोननै खोथायाव रायलायहरगोन आं, सजनानो फन हो। दाबो नोङो 90,000 लांखाबाय दा, स्क्रिनशट दंखायो आंनियाव, आंनावबो दंखायो, आंबो लाखादों आंनि मबाइलावबो। नों 90,000 लाखाबाय, नोंनो आङो 10,000 हरबावगोन आं, मिथिबाय? आसरित मानसि। मानि? फैसाया बिनानाव, फैसाया खोनासं, खोनासं बिनानाव, खोनासं। नोंसोरबो मानिनांगौ बेखौ, मिथिबाय? मोजांनि थाखायनो बुंदों। आंनि खोथाखौ मोजां खोनासं। फैसाया आं हारसिं मोनजाया, आं थाइसे मोनजाया, आं गोजौआव हरजोबनांगौ, बुजिबाय? आंनि सायाव प्रेसार फैनानै दं बुस्थुआ। अ, थारमाने ओरैनो खालामफ्लादोंमोन, थारमाने नोंसोरो होमबा 2 लाख होफ्लादोंसो होमबा नोंसोरो? फैसाया आं होफ्लानायसो होमबा बे चेकआ, होमबा होफ्लानायसो जादों माबानिफ्राय, सरकारा बेखौ ओरैनो होफ्लादों थारमाने हाग्रामाया नामा? नोंसोरो बेबादिबा नोंसोर प्राइमारि ब्लक लेभेलाव लिस्टखौ हरनांगौ, होमबा नोंसोर मोनसिना खालामगोन। मोनगोन ना मोना नोंसोर बुजिगौ फैसाखौ? मोननाय एफा माबानानै मोनै लायाखै रावबो, नोंसोरसो मावना होदो हा, नोंसोर खालामनानै नोंसोर मावना होदो। होमबा बे जिमानि फुल सजना बिमानि फुल बे जाहैबाय होमबा दा। मावनायावबो 10,000 जाबाय नोंसोरो, मानिबाय दे, मावना होबाय जाबाय दे, मानिबाय हा। आङो नै बिनानाव, आं नोंनि फैसाखौ जायाखै जायाखै, आं भगबाननि कसम दा बुङो, आं जायाखै। नों जानाय जायै। खृष्टान दा नों? खृष्टान, आं हिन्दु, आं भगबाननि बुंनायसै, आं मिथिया, आं जायाखै। सनजिनायाथ' फैसा होनांदों ना। जिउमानाव सोंनायाव सोर जादों फैसाखौ, जिउमाया क्लियार खालामगोन खोथाखौ। आंखौ बिदि बुंबाय ना नोङो। जिउमाया बोरै जानो मोनखो? नों गैयाबा बोरै जानो मोनखो बियो? बेनाव दाबो सोर जादों फैसाखौ? जि जाबाय जालांबाय, नों मोनजादों मोनजायाखै आं बेखौ बुंनो थांला। दाबो जि खालामना होबाय नोंसोरो, नोंसोरखौबो धन्यबाद होदों, खिन्थु नोंसोरबो दायो बुजिनांगौ, फैसाखौ 50-50 खालामनांगौ नोंसोरो। नै खोनासं बिनानाव। नोंनो 10,000 आरो हरनो रेडिबाव सनजिनाया, मिथिबाय? 10,000 आरो हरनो रेडिबाव। दे, नोंनि खोथाखौ खोना दे, बुंबा मा बुंनो बुंबा, आंनि खोथाखौ खोनासं, गेजेराव जेबो होना दे, बुजिबाय? नों आं बुंनोसै, आंनि खोथाखौ खोनासं गेजेराव। माने सिगाङाव क्लियार जाखादों माबाखौ, सजनाजों क्लियार जाखादों बुस्थुआ, बेबायदिबासो हरनो हागोन, नङाबा जोंना मिलाया, अंखआनो मिलाया। माने गोजौनिफ्राय बेयोसो हरखानाय, नोंसोर बेबायदि खालामबासो हरगोन, नङाबा हरनो हाया, बुजिबाय? बे सिनिफ्राय फैखानाय बुस्थुआ। बेखौ नोंसोरो चेक मावनायनि सिगाङावनो, चेक हरनायनि सिगाङावनो, बे आगोलावनो डकुमेन्टस लानायावनो नोंसोरो क्लियार खालामनांगौमोन। नोंसोरनिफ्राय जोङो नै नै बिनानाव, बे बेखिनिखौ नोंसोरो क्लियार खालामनांगौमोन, मिथिबाय? नै आंनि खोथाखौ दागो बे 2 लाखआ। आंनि खोथाखौ खोनासं बिनानाव, नै खोनासं, मोनसे खामानियाव थाङोबा बे बुस्थुआ क्लियार खायसो हरदों, क्लियार नङाबा जोंबो बेखौ हरामोन, बुजिबाय? आंनि खोथाखौ खोनासंनो बुंनो नागिरदों हा। दा जुदि फैसाया क्लियार आं बुङाबा, आंथ' आं बिहरनायनि अदिखारिमोन। दा सजनाया 50-50 बुंबाय, एथ' आराम जोंनो बेनो लोमजादों हिसाबै 60-50 लानो लादों होनबावबाय आं, नै लोमजादों हिसाबै आं, बुजिबाय? दा बेबायदि खालामनाङामोन सजनायाबो। बिदि लोमजानाय मानाय इफोर खोथाया इ जिउमानि बानायनाय खोथा, इफोरो सनजिनानि खोथा नङा दे, आं बुंखायो। इफोरो नोंसोरो जिउमादों मा रायलायदों मा रायलायाखै, जिउमादों मा थगायजादों, इयो जोंदो लोब्बा गैया, इदो खोथा गैया, मिथिबाय? जिउमाया थगायदों जोंखौबो, मानो थगायनांगौ बियो? 10,000 फैसाखौ मानो लांनांगौ बियो? नोंसोरथ' मावनायाव नोंसोर थाइसेबो मोना, मावनायाव नोंसोर थाइसेबो मोना दे, मावनानै होबाय दे, आदसा थिग আছে, मावना होबाय, 2 लाख हाबबाय, 2 लाखआव नोंसोर 1 लाख लानानै मानसि जानांगौ नोंसोरो। बेबायदिथ' नोंसोरो बिदि जर जबस्तिथ' नोंसोरो बिनो मोना, नोंसोरथ' बिदि राइट्स गैया बिनायनि। नोंसोर बायदि मानसिनि थाखायनो प्राइमारि लेभेलाव बिदिनो गाहाय लेभेलाव बहुद हामा गाज्रि थासारि सोमजियो, मिथिबाय? बेखायनो नोंबो बुजिनांगौ, दायो जोंबो गुरैयैनो बुंदों दा सेम। नै खोनासं, नै खोनासं बिनानाव, हा बिनायनि राइट्स गैया, आंबो होनायनि राइट्स गैया, होनबा आङो हरामोन होनबा सजनानो हरामोन आं। नोङो सिन्था खालाम बिनानाव, एफा बुरजा मानसि, 5000ल' मानसि मोनदों, बिटिसि एथ' मानसि दं, होमबा जोंना माबायदि केपेसिटि दं गोजौआव सिन्था खालामनाय। बेबायदि मिलायनायखायसो हरखादों सजनाखौ। दा सजना हाबनायनि उनाव बेबायदि खालामनांगौ। जेरावबो बेबायदि साथाम साब्रै रानना लानो गोनाङानो जायाखै माथो 2 लाखखौ हा। नोंसिनिया बा बुरियावनो मोनदों 2 लाख, निजेनो 2 लाख मोनजोबदों। बे प्राइमारिनिफ्राय फैनाय बुस्थु, जोंना बे प्राइमारि फैयाखै ना। नों खोथाखौ बुजिना ला, आं फैसाखौ आं फरायनांगौ होमबा सजनानिखौ। नोंसोरथ' मावनाय समायाव बिदि बुङाखैमोन ना। नङालै सिस्टार, बुंदों बे सजनानो मोजां बुं। दा खोथाखौ हाबनाय उनाव बिदि खालामना स्पस्त बियो फार्स्टआव नोंसिनि ग्रामिनाव सोदों हो,। बियो मिथिखायो आदा हाबानो आं हरगोन होनखानाय खोथा मिलायखानाय। जों खोथा मिलाया बेनो फन हरामोन ना आदा, आं मानो फन हरबाय थानो बारे बारे खोथाखौ बुजिया। आं थैनांगौ जानानै फैगोन दा फैसाखौ दा। नोंसोर दासिम बेलेगनिफ्राय मोनबावाखै। नोंसोरो सनजिनाया खमसे खम नोंसोरखौ अननानै आं हरबावदों। आं हर होनदों 50%खौ हर, जेबो नङा, बिसोरबो मावना होदों, बिसोरनो 50% हर, 1 लाखखौनो हर, 10,000खौ नों सिन्था खालामबाय थानाङा। 10,000खौ बाद होनानै 1 लाखखौनो आं बिसोर होमबा बिसोरनो दे बिनानाव हर होननानै दे आं बुंदों, दे मिथिबाय? दे बिनानाव, आंनावबो आंबो बे माहाजोन जाया, आं बे फैसा लाना माहाजोन, नोंबो माहाजोन जाया, बुजिबाय? बुजिबाय? खोथाखौ बेबादि खालामदोंबा सजनावबो हाबानांगोन। खिन्थु दा गिर्जायाव हाबो दा सोरा बेबो थागोन बेबो सनजिनासो थागोन 2 लाख बेबो लानायनि। बेबो गिर्जायाव हाबो दा, बेबो बेबादि थगायदों दा, बेनावबो नांनाय बे फैसाखौ आं भरिगोन। बेबादि खालामदों दा बेयो, एफा मिसलिया खालामदों खोथाखौ, मानो दा लाजिदों सजना रायलायनो? नोंसोरसो बुजिबाय खोथाखौ? फार्स्टनिफ्रायनो मिसलिया खालामगासिनो, मिथिबाय? मिसलिया आं खालामाखै, आं नोंसोरो क्लियार काट। बिहुरि बानायनानै नोंसोरो बेबायदि खालामनो नागिरदों नोंसोरो, नै मिथिबाय? सिस्टार हो, आं मिसलियाबा सजना रायलाय होलाय, लाउदाव रायलाय, सजना सोंना क्लियार खोथाखौ, होमबानो बुजिगोन बे। आं जुदि नोंसिनाव आदि आदिबा मानो आं मैयानो बुजिगासिनो फैसाखौ आङो हमबाय। बुजिगासिनो नोंसिनिखौबो, नोंसोरनि टारगेटखौबो आं बुजिगासिनो। आं बायसान्स जुदि आदि आदि बुंदोंबा आं सजना मानो फन, आं फन हरनो दरखार गैलामोन ना। खोथाखौ बुजिना ला, क्लियार खाटमोन बे बुस्थुआ। हा बेबादि बेबादि सजनायाबो बारे बारे थांनाय जादों, खेबनैसो थांनानै बुंदों सजना बेबादि बेबादिखा क्लियार, आरो चेक सिगाङाव सोर दंखा आरो बे नोंसोरो चेकखौ लानानै चेक एसपि आव मोननायनि दाख्लै उनाव नोंसोरो फैसा मोना जाजानो गिनानै नोंसोरो बहुद माबा खालामदों ना नोंसोरो, हा बे चेकखौ जों केनसेल खालामनो हागौमोन ना। बेबायदि मोनाबा फैसाखौ जुदि जोंबो 50% मोनाबा जों बे चेकखौ केनसेल खालामगौमोन। नङा केनसेल नङा खालामजागौमोन बिनानाव जोङो, थाइसेबो नङा नङा नांस्रायामोन आरो दागोबो लायामोन। आंनि खोथाखौ खोनासं हो नोङो दे दागो लानो दरखार नों गैयामोन, नै मिथिबाय खोनासं आदा? जोङो नोंनि दागो लानो दरखार गैयामोन। नोंनि जायगायाव नोङो राइट दं हो, आंनि जायगायाव आं राइट दं हो। दे नोङो बुंदो दे सैथो बाथ्राखौ, सजनाया मानो रायलायनो लाजिदों दा होमबा बुंलाय? लाजियाखै। मानो लाजियाखै लाजिदों सनजिनाया। सजनाया मानो मानो लाजिदों लाजिनांगौ होमबा? जाखो? मानो लाजिनांगौ जाखो? फनखौ होलाय, मानो फनखौ होआ हा होमबा बे नोङो? नोंसोरनि बेबायदि मेन्टेलि प्रेसार होनायाव नोंसोरो इसां बारे बार 50 बार गाहाम नोंसोरो मियाबो बेसां प्रेसार होदों। आंनि खोथा मोननानै बियो फैसा हरदों नोंनो, मिथिगौ नोङो? हा अननानै आङो हरना हो, 1 लाखखौ हर, 50-50 खालाम। बिसोरबो मावना होबाय, आच्छा दे ठीक আছে हर। 2 लाख गाहाम फैसाखौ इसोरबो नङा मावना होदों, बिनानाव हर ना खोनासं, नोंनि बेबादि दस खोनाबा हाजारखौ बिनानाव नोङो हो सानबाय खोनासं थानांला बे होननानै आंनि खोनासं पारमिसन मोननायाव बियो हरदों, मिथिबाय? आंनि खोथाखौ खोनासं हो, बेबादिबा जोङो बेबादि खोथाया मिलायलायाबा जोंनाव मेरला बेनिफिसियारि दं, जों मानो होनो हायाखै नों सिन्था खालामलाय, जों अदालगुरियाव मानो हैखो होमबा? नोंखौथ' मानो होआखै जों मा मिथिगौ? सनजिनानि डकुमेन्टसखौ माबायदि लांनो मोननांगौ नोंसोरलाय? हा बेसेबा गोजोन नों बबेनि बबे जायगानि मानसि नोंलाय? नोंलाय अबे जायगानि मानसि? हा आं नों अबे जायगानि मानसि? सनजिनानि जायगानि मानसि आङो, सनजिनानि बिब' आङो। जुदि नोङो नोङो सजना जुदि नोङो नोङो सनजिनानि दे नै मोनसे खोथा नोंना आं बेसे मेरला आं मानसियानो आं दङमोनबा आं नै नों बे मानो सनजिनानिफ्राय आं नै लांनाय दे बुंलाय? हा आं नोंसोर मानो लाङाखै एसेबा आं गोलाव लामा लानानै माबायदि साबा मानसिनि नोंसोर बोरै चेक बनायना हरनो मोनखो नोंसोरो? नङा आंनि खोथाखौ खोनासं बिनानाव, हा आं मोनसे खोथा बुंनायसै, आं मोनसे आंनि खोथाखौ खोनासं, नोङो रागा जोंनो आंबो रागा जोङा बुंगोन। रागा जोंनायनि बे खोथा बुस्थुआ नङा, नोंबो बे बुजि बुस्थुआ आंबो बिपिएफ नि मानसि, मिथिबाय? आंबो बिपिएफ नि मानसि, नोंबो बिपिएफ नि मानसि, मिथिबाय? जोङो एक जानानै खामानि मावनांगौ दे, बेबायदि नङा अयथासार आंनि खालामनाङा बेलेगखौबो, आं अयथासार मिथिबाय? खालामाखै हो, अयथासार खालामाखै, बेखौ जिउमाखौ क्लियार काट बुंखादोंमोन बुस्थुआ। हा जिउमाखौ बिदि क्लियार काट जिउमा बेबायदि नङा, जों उदालगुरि थांदों होननानै मेरला दं, क'क्राझाराव जों मेरला होनो हायो बेनिफ्राय नोंबो सिन्था खालामला बिनानाव, जों खोथाया मिलायनायखायसो उदालगुरियाव हैदों। जिउमाजों नों मा रायलायदों बेखौथ' जों मिथिया। हा जिउमाजों मा लोब्बा जानानै नोङो बेबायदि इसां गोजाननिफ्राय मावना लांखो? जिउमायाबो थगायनानै मावना हरबाय, माने थगायनानैसो बे थगायनाय माने बुस्थुआ डकुमेन्टखौ कालेक्ट ओरैबायदि खालामनानै हरदों बियो। जिउमाया जों हानद्रेद जिउमाखौ पार्सेन्ट सिनायो जिउमाया नालाय। थगायदों, जिउमाया आंनि सिगाङाव बुंनो हानाय नङा दायो, मिथिबाय? नोङो सजना खेबनैसो आं जेबो प्रेसारा मेन्टेलि आं सजनाखौ बुंगोन, सजना जुदि नों लानो लुबैदों दा? सनजिनाखौ नोंसोरो बिदि फैसा बिबाय थानानै मेन्टेलि प्रेसार होबाय थायोबा आं हले एक्सन लागोन, मिथिबाय? दे लामा एक्सन हा लायो लाबानो जाबाय। आं खोथाखौ खोनासं, आङो जिउमाखौ सरि जिउमानो सजनाखौ खेबनै रायलायगोन, आं फैसाखौ लानो लुबैदों ला सजना, नोंबो गिर्जायाव हाबो दा, नोंबो सैथोखौ नुगोन आंबो सैथोखौ नुगोन, बुजिबाय? बेबायदि एथ' मिसुलिया खालामदोंबा फाबा आंनाव नांगोन बा बेनाव नांगोन। मानि फैसाजों फाव आंबो बिलाय मानि आंबो फाव? आंबो आंबो नोंसोरो आंबो 2 लाख फैसा मावना होनानै नोंसोरो 1.5 लाख फैसा लांनो नागिरनाया नोङो आंनि थाबा माथि नै नांगोनलै, बिनानाव माथि बिनानाव नांगोन ना आंनि देलाय बुंलाय? आंनि हा खोथाखौ नाय, आं बे फैसाखौ थाइसे मोनजाया, मिथिबाय? आङो आं गोजौआव नै हैजोबनांगौ, खोनासं आं खोनासं गोजौआव हैजोबनांगौ, आं दा बेखौ आङो थैनांगौ दा फैसाखौ आं। दासिम आङो रावनियावबो आङो जेबो बुङाखै दे, नोंसिनि खोथाखौ आं खोनासंनानै थागासिनो, मिथिबाय? आं बाहेराव उल्लेख खालामाखै नोंसिनि दे खोथाखौ दे दाबो, आं मिथिबाय? नै खोनासं, आंनो खोनासं, आं नोंनि फैसाखौ नांगौ दे, आंनि खोथाखौ मोजां खोनासं, बुंना ला हो, मोजां खोनासं। बेबो बे फैसाखौ लाना माहाजोन जाया, आंबो गरिब जाया, बे फैसाखौ लाना आं फरिनांसिगोन बे फैसाखौ, बुजिया होमबा? बे 50,000 थाखाखौ आं फरिनांसिगोन दा, 50 60,000 आं फरिनांसिगोन। बोरै बुजिबाय? फरिनांगोन नोङो? बोरै मा फरिनांगोन नोङो? फरिनाङा, आं गोजौआव हा अलरेडि बेबायदि खोथाखौ मोजां खोनासंना ला, नों बेबायदि रायलायनाङा आंजों, आं नोंजों मोजां रायलायदों बिनानाव हिसाबै रिसपेक्ट दे खालामबाय दं आं। आंबो नायगोन दे औ नोंसोर बोरै माहा फरिनांगोन, आंबो खबर लागोन नङा? माने हा बुस्थुआ गोजौनिफ्राय खोनासंखागौ, गोजौनिफ्राय बेबायदि फैनाय नालाय, बेबायदियावसो जोंबो चेकखौ मोनदों आरो नोंसोरबो बिनानाव, बुजिबाय? मोजाङै मोजां दायो मानिलायदो, मिथिबाय? अननानै मानिलायदो, नोंसोरखौबो आं बुंदों मोजाङैनो, रागा जोंलायनो दरखार गैया। नोंसोरनो 10,000 हरबावगोन, नोंसोरो 1 लाखखौ लादो 50%, आरो सनजिनानियाव 1 लाखआ खिन्थु थानांगोन, आं बुंखादों। दे दे लाबाय जुदि दे दे नोंसोरो दे मानिलायाबा दे खिन्थु नै आं एक्सन खोनासं दे लागोन, दे मिथिबाय? दे बुजिबाय, नों एक्सनखौ सिगिबाय थानाङा, आं जेबो गैया, आं खिथुखौ सिगिनायनि गिया खोथा एक्सनखौ, नङा, आं सिगिनायनि खोथा जेबो नङा गिया, बियो, मिथिबाय? आं जेबो गिया, नोंसोरो इलिगेलै आङो मावखादो बेखौ। इलिगेल नङा, बेबादिबा फैसाखौ मोनखाया। बे इलिगेल, बे दुनियावनो रावबो सैथोनो थाङा, एसे इलिगेला थाखागोन, बुजिबाय? नों खोथाखौ बुजिनानै ला। नों पास दायो हाजार बानायनाय समावथ' नोङो नोंसोर थिग मावदो दे, खिन्थुबा नोंसोर दायोसो बे नङा। सफायखांनायनि उनाव नोंसोर बिनानाव मानो बिनानाव लुबैजोबखो बिनानाव नोंसोरो हा? खोनासं, खोथाखौ खोनासं। आंनि खोथाखौ नों गाज्रि साननाङा, रागा जोंनाङा। गाज्रि साननाय नङा। 5000 आं नै बहुद धर्ज 5000 दोनगासिनो, आं 5000 खोनासंगासिनो नोंसोरनि नोङो खोनासं। मेन्टेलि प्रेसार नोङो होनायखौ आं खोनासंगासिनो, मिथिबाय? आं मेन्टेलि मा प्रेसार होदों? जेबो मेन्टेलि जायाखै बेयाव, मेन्टेलि जेबो प्रेसार होआखै। आं माने फंनैसो रायलायगोन, आं रेकर्डआव हो। आं बिब' बिनि रेकर्डआव आं हो। फिसाजो बायदि फेदेरदों बिसोरखौ, नों गम दोङो हा? आं जेबो मिथिया, नोंसोर फेमिलि बेथर आं हागोन नङा। आं होमबा खेबनै रायलायगोन। नोङो लाउडाव हो, आं लाउडाव खेबनै रायलायगोन। आं दोनगोन, ओमफ्राय नों लाबो दे, मा खालामो खालाम नोंसोर। आं खेबनै सजनानि खाथियाव होना लाउडाव रायलायगोन आं दे। खिन्थु नोंसोरो बिदि मेन्टेलि प्रेसार होबाय थायोबा आं जेबो हले आं नङा, जेबो मेन्टेलि प्रेसार होआखै आं नों। रायजोफोर, भिडिअखौ नुबाय नङा होमबा? नुनानै नोंसोर मा सानखो? जुदि रागा जोंनाय दंबा कमेन्टजों लिरना हरबानो जाबाय। रागाबो जोंखागोन नोंसोर, मानो जोङा जानो। जिखुनु कमेन्ट हरबानो जाबाय। रायजोफोर, नोंसोर मा सानो कमेन्ट हरदो। गोदानबा साबस्क्राइब खालामदो। भिडिअनि गेजेरजों मिथिखाबायदि जाय राङा इउथ्सफोरनि नङा, इउथ्स डेभेलपमेन्टनि थाखाय रांखौ हरदोंमोन, बिजों गेजेरजों नुखांबाय नङा होमबा नोंसोर? जाय रांखौ डेभेलपमेन्टनि थाखाय हरदोंमोन इउथ्सफोरनि, जाहाथे बेखार इउथ्सफोरा माबा मोनसे मावनानै जानो हायो नङा होमबा, बिजनेसफोर खालामनो हायो, बे रांखौ गावजों गाव बै गोजौनिफ्राय फैनाय रांखौ नङा होमबा, गावजों गाव रानलायनानै लानाय मोनसे कल रेकर्ड नङा होमबा, नोंसोर बिजों गेजेरजों नुखाबाय रायजोफोर। जाय कल रेकर्डनि गेजेरजों गोबां खोथा बाथ्रा रायलायनायबो नुनो मोनदों नङा होमबा रायजोफोर? जिखुनु रायजोफोर, खोथाया बिराद गिदिर नंगौना नङा बेखौथ' मिथिया आं। जिखुनु कल रेकर्डआ भाइरेल जाबाय, गोबां मानसिफोरानो हगारदों नङा होमबा रायजोफोर? बेखौ नंगौना नङा आंबो फुल मिथिया, जायखिया आंबो नुदों नालाय ससियेल मिडियाआव, ओंखायनो एसे हगारदां नैबाव रायजोफोर। थ' बेफोर गासैनि सायाव नोंसोर मा सानो? बे बाथ्राया नंगौना नङा? कल रेकर्ड बे जे हगारदों ससियेल मिडियाआव, दामानि नुगासिनो नङा होमबा, नोंसोर मा सानो? सैथो नंगौना नङा नैबे कमेन्टनि गेजेरजों हरबानो दे। आरो जाहाथे बै अरिजिनेल हगारग्रा कल रेकर्डनिखौ अरिजिनेल सासेथ' हगारखागोन नङा होमबा, जुदि बे भिडिअखौ नुदोंब्ला, सैथोब्ला, नंगौब्ला कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो रायजोफोर। कमेन्टनि गेजेरजों बुंहरबानो जाबाय, जाहाथे बै रायजो राजाफ्राबो आन्दाया नंगौना नङा नङा होमबा रायजोफोर? रायजो राजाफ्राबो मिथियो, नोंसोर कमेन्टनि गेजेरजों हरबानो जाबाय। थ' सोरबा मिथियोबा बिसोरबो हरबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों। दिनै भिडिअ एसेनोसै। माबाफोर गोरोन्थि जायोब्ला खमा होदो रायजोफोर। थ' गोदानबा साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो, जाहाथे गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव बेफोर घटनाफोरा सौहैयो नङा होमबा रायजोफोर? थ' दिनै भिडिअ एसेनोसै। थ' गाज्रि जादोंब्ला, अफायबा गोरोन्थि जादोंब्ला खमा होदो रायजोफोर, निमाहा होबानो जाबाय।